Sudah ini komnek ketau din thangna ketau जोङो बाबा मिटिंआव एनुअल कन्फारेन्सआव nih ya mana dia kan juga ada bolero kita sangatnya apa kali ya kita Kumarikhatha Hayenphuri Bathouguri ya nih punya mas ini rasa super pray atas nomor satu YouTube ini Pak mari penting ini ya itu apa pokok cari lama iya coba deh sih nasinya bangan para bangan para roda sebetulnya nih kok tuh buku makanya lapis nggak semua nih bangan para roda sebetulnya pasti kan nggak bangan dengar yo hati aja ini hati sebenarnya sop karu Pal berbeda juga. Oh, lain yang usul. Direct dah orang jar. Cuci, bes cuma ni fly. Beli apa tu? Mas dah orang anda biau. Sana saya udah semua. Dah orang jar. Mama. Dah orang jar ni ada sudah tak ada. Orang jar sadap semua ni sebenarnya ada kita. Apa yang kita dah bici pinang. Tahu cakap ni. Bogamati ABSU ni ya, langkah besku. Eba thang sikan direct aarw, thang pucing, bici kami kan belang majing na kami kan. Bogamati. Dile. Udah dia pilih aku buat dua hari aja, ada lama-lama nih ya. Good morning, everyone. Today, now we is going to walk in near of the flag. Yeah, yo, flag udah nak ada ni flag. Dari saya, ya. Semua bersuci. Karena orang kemudian lalu sih. Kan bang saya, yang
Arabnya apa itu? Sudah dari saya tolak. Boleh cari. Fotolah macam mana sih? Foto padan serbu. Uri hafte mana sih? Lama buci. Pop report sih. Ini sudah jual tu. Nah, ini tu lama kita hari. Hah? Mana? Sih mana bang? Kamsnya. Ini kamsnya. Iya, ini malah aja. Sirong nih. Ayo, siapa? Ya, जों मैया हराव बिथिंबो फैदोंमोन जोंनो बे लामाजोंनो एबार जों गेटजों हाबसै गेटजों बै गेटजों नै हाजो ओनसोलनि जायगाया माबायदि जोबोर मोजां हायोना बिफां लाइफांजों समायना बुंफबनाय गेटआनो बेनो Maybe it's a Gyolang Mel stage. This is open आफादनि फिरफिलाया बिरनाय लोगो लोगो जाहाथे बयबो स्ल'गान होयो बेखौ गुरै खावलायबाय ABSU long live ABSU long live बर' फरायसाफोर जिउ लावथों बर' फरायसाफोर थांनानै थाथों ABSU long live जय बर' हारिनि जय बर' हारिनि ABSU long live ABSU long live बुहुमनि बर'फोर खौसे जा बुहुमनि बर'फोर खौसे जा जय बर' हारिनि जय बर' हारिनि जय बर' हारिनि ini hasil Himalaya sih. Ese beda petron जोंनि लामाजों गामिनि लामाजों बगाजुलि हायेनफुरिनि halamaao. Blogger apa nengmu? Hah? Blogger? Hah? Ang blogger mancur. Ese Blogger saya yang siapa sih? Hasil suwi saya ini hasil suwi saya. masuk ini lama-lama थांनानै हाजोनि लुबैदोंमोन सुदा टाउन सोहोरनि एसे गामि भितरनिफोरा तारमाने बे फैले नायनो मोजां नुयो हाजोआव बेरायनो लुबैयो मोजां नुयो लाइटफोरजोंबा हाजोआव बेरायनो लुबैयो ओंखायनो जोंबो एसे गामियाव थाबायदार बिसोर गामिखौ लामा ससे थांना नायसै नै बैग्रि मोननाय बिफां बारिजों बुंफबनाय जायगा
समायना मिथिंगायारि गामि आइ हाजोआ थाबायै थाबायै गामिजों फैयै फैयै जों हाजोखौ नुबाय खाथियाव नै बगामाथि बायदिफोरनि बोनाय बगाजुलिनिया बगामाथिया ओरै एकदम सानजाथिं बगामाथिया बेनिफ्राय बगाजुलि कुमारिखाथा खाथियाव बगाजुलि हायेनफुरि बगाजुलि ओनसोलनि हालामाव थानाय मा होनो हायेनफुरि बाथौगुरि गामियाव दा मा होनो इनर कनफारेन्स जादों बर' थुनलाइ आफादनि बोसोर जथुमा दा जों बेयाव दसे बरिं मोननायलाय बेरायनो फैदों मैया दसे नायनो बै हाजोखौ ओइनो हाजोआ बेयाव गामि दङ बर' गामि ओरैजायबो ओरैजाय गामि दङ ओरैजायनो बिफां लाइफांजों बुंफबनाय जोबोद समायना जायगाया नै गोसोखौ बोरैबा उरां फारां मोनलायलायो एकदम बुंनानै बुंस' हाया आरो गोसोआव फैयो खुगायाव बारा रावा फैया जोबोद गोजोननाय मोनो थारमाने जायगाया ओरैजाय हाजोआ हनै जोंथ' सपनिफ्राय नाहरो बेखौ हाजोखौ बगामाथियावबो थाङो आरो नैबेयाव फैदोंमोन जों बगाजुलियाव दिनै बिथिङाव बेखायनो हाजोखौ नायफैबाय आरो नैबेयावबो गामि दंबावोसो न'खर बाप्पा जोबोद गोमोथावलाय सैथे गोसोखौ जोबोद गोजोन मोनबाय नाथाय नै गेजेराव दैमा जायो आरो दैज्लां बोथोराव दा मेसेङाव गैया रानदों बेखौ बारनो हाया खोमादां आरो एसे बारनायाव एसे गोब्राब जायो दैबाना जायोब्ला ओइनो हाजोआ हनै आरो नै बिथिं बर' गामि दङ ओइ नै ओरैजाय जोबोद गोलाव ओमफ्राय आरो मा होनो बे बै बेयाव नै बेयाव बर' गामिसो मा गामि जाखो बेखौ मिथिला बेयाव आरो न'खर दंबावो हनै न'आ ओरैजाय नै नुहुरनाया बै बे न'आ ओरैजाय हाजोआ बेनो आरो जोबोद गोमोथावलै ओइ फाग्लाया गिदिर गिदिर लागासिनो हनै सयथि बापनिया नै बेयाव दै जायो बेयाव यहाँ पे पानी आते हैं अब नहीं है अब तो पानी नहीं है यहाँ पे गाँव है और वहाँ भी गाँव है पहाड़ है पहाड़ वहाँ पे बगामाटी जैसा ऐसे है हाय फयखा दिले जायाखै ओमफ्राय oh no
नुवाय हाय मोदानगासिनो मबाइलाव नुवाखै खिन्थु जोंनि मेगना सिदा दारै मोदानगासिनो थिं नङा बे मुंख्रुबनिसिम मोनसे पेन्डेल सावनाय बेयाव Baksa